যোনে যোনে চুক্তি কৰিছে ইহঁতৰ দায়িত্ব, মোৰ দায়িত্ব বেলেগ। এইটো কিবা নতুন কথা নাকি? আগৰ পৰা না, আগৰ পৰাই যোনে চুক্তি কৰিছে ইহঁতৰ দায়িত্ব চুক্তি ৰূপায়ণ কৰাটো। দায়িত্ব নাই মানে আমাৰতো BTC চুক্তিকাৰী হিচাপে আমি BTC চুক্তিত কি আছে কি নাই এইটো ৰূপায়ণ কৰিম মানে। इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नोंथांमोना नुदों बेयो जोबोद इन्टारेस्टिं खोथा। BTR सुक्तिखौ मावफुंजानो लुबैनानै दिनै UPPL नि माखासे दैदेनगिरि बिथांमोना गावसोरथ' जेबो मावनो हाखाखै BTR नि सुक्तिखौ। दुलाराय बर' फरायसा आफादाबो BTR नि सुक्तिखौ जेबो मावनो हायाखै। जार फले बिथांमोना आन्दलन खालामनो गोनां जादों। दा खोथाया जाहैबाय मा? दा बिथांमोना बुंदों मावफुंनांगौ जाय BTC सरकाराव फैयो बिथांमोनाबो मावफुंनांगौ, बिथांमोनानो आखायाव लानांगौ होनदों। दा मानगोनां BTC नि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा डाइरेक्ट बुंखाबाय जाय BTR सुक्तिखौ लाबोदोंमोन खालामदोंमोन बिथांमोना बेखौ मावथों। दा बिथाङा रोखायै रिपर्टारफोर सोंनायाव खोन्थाखाबाय BTC सुक्तिखौ सोर खालामा? हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो जादों। दा बिथाङा BTC सो सुक्ति खालामदों, BTR नङा। दा बिथांनि मावनांगौआ जाहैबाय BTC सुक्तिखौ रुपायन खालामगोन, BTR खौ नङा। आरो सरकार हिसाबै जा मावनांगौ रायजो राजाफोरनि थाखाय बेखौ मावलांगोन बा मावगोन बिथाङा खोथा होखाबाय। दा ओंखायनो थार ओंथियाव खोथाखौ बुंनो थाङोब्ला BTC सुक्तियाव जायफोर आद्रा थाबोदों मावबावनांगौ। गासिबोथ' BTC सुक्तियाबो जेनेबा जाबाय लिरबाय माबा माबि खामानि मावबोबाय, गोबां दं हिन्ट्सफोर पइन्टफोर माइनुट्सफोर। दा बेवहाय गोबां मावबावनांगौ दं, हाजोबाखै खम समनि गेजेराव आरो बिराद बुरजा मावफुंनांगौ माखासे इनफ्रास्ट्राक्चारफोर दंबावो। बेफोरखौ लिडारफोरनि खुगानिफ्राय नोंथांमोना खोनाखाबाय आरो इलेक्सन इस्ताहाराव माखासे बुंनाय रायजोफोरनो खोथा होनाय बेफोरखौ मावगोन। दा अब्ला BTR सुक्तिखौ प्रमद बर' बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादा बोरै मावो अबजेक्शनबो होखायाखै, बिथाङा मावथोंसो होनदों। दा बेखौनो माखासे प्रमद बर' बिथांनि IT सेलनि खामानि मावग्रा माखासे बिथांमोना दिनै जाहा थाहा खोथा बुंनो नागिरो। दुलाराय बर' फरायसा आफादाबो बबेबा एंगेलजों खोथा बुंनो नागिरो। दा दुलाराय बर' फरायसा आफादाबो हाग्रामा महिलारि सारनि BTC नि चिफ सारनि खाथियाव माबा मोनसे गसर मेम'रेन्डामफोर होयोबा हले माबा मोनसे बुंगौमोन बिथां सारा। नाथाय बाहेरे बिदि बुंबाय थानायजोंथ' बोरै जानो। दा गिबियाव आङो मोनसे फट' खिथानो नागिरदों। नै दाख्लिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आन्दलन, मैखोम आन्दलन। बे आन्दलना जाहैबाय बड'लेण्डनि थाखाय नङा, BTR सुक्तिखौ मावफुंनायनि थाखायसो। बे आन्दलनावहाय नेतृत्व लानो थाखाय दैदेननो थाखाय UPPL नि मानगोनां अशक गोयारी बिथां आरो मानगोनां जनक उजिर बिथांमोनाथ' UPPL नि दैदेनगिरिथार। बे ABSU खौ बिथांमोना मानो सालायफैखो? बाहागो लागोन रायजो राजाफ्रा थांगोन, मेरला मानसिफोर थांगोन। रायजो हिसाबै सोरबा UPPL बाबो सोरबा BPF बाबो रायजो हिसाबै जेनेबा थांबाय, थांनायखौनो लादो। नाथाय नोंथाङा सासे UPPL नि दैदेनगिरि जानानै बेवहाय रायजो हिसाबै बाहागो लायोमोनब्ला, गामि हिसाबै थांनानै बाहागो लाहैयोमोनब्ला बे आलदा खोथा। नोंथाङा बोरै नेता हिसाबै UPPL नि नेताया बोरै ABSU नि नेता जाफैनानै नेतृत्व लाफैखो? बेबादियावनोथ' हाग्रामा महिलारि सारा बुंदों ABSU माने UPPL माने ABSU होननानै। बेफोर खोथाखौ रायजो राजाफ्रा मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर। आरो बिथांमोना क'क्राझार जिल्ला ABSU निफ्राय बे अर सावनायखौ फोरमायदों, थिगैनो दं फोरमायनाया। नाथाय बबेबा हान्जाफोरखौ डाइरेक्टलि नङाबा इनडाइरेक्टलि गावसोर जाहाथे बे मोनसे गोरोन्थिनिफ्राय बारग'नो हायो नामा बेबादि खोथाजों बिथांमोना क'क्राझार जिल्ला ABSUआ गुबुन राजनितिक दोलोफोरखौ एसे बुंहरनाय बादि जादों। गुबुना थुनजुलायनानै बिदि खालामहोदों नामा, गुबुननि मानसि नामा, गुबुन पार्टिनि मानसि नामा, बेफोरबादि। बे खोथायाव जोंहा बुंनांगौ खोथा थायो। बाहागो लानो फैनायावबा रायजो हिसाबै गासिखौबो नांगौ। खैफोद जायोबा एरायनानै बिथांमोना पार्टि होननानै आसि दिन्थियो। नंगौना नङा रायजो राजाफोर? बाहागो लानोबा रायजोआव हरोबा मा BPF मा कंग्रेस मा BJP नि सापर्टार्स गासिखौबो लानानै थाङो रायजो हिसाबै रायजो राजाफोरखौ।
लास्टखौ लानानै थां BPFनिखौ बांसिन लांबावसो रायजो हिसाबै नालाय रायजोआव स्टेक फैसै गावबुरानाव बेफोरखौ लानानै थांसै खिन्थु माबा मोनसे गोरोन्थि भुल जायोब्ला दिनै उमुक पार्टी होननानै आसि थुनानै नेग्लेक्ट खालामनो आरो बेबादि नङा दुलाराय बर' फरायसा आफाद नालाय रायजो हिसाबै सोरबायाबो सहैनो हागौ बेयाव पार्टीखौ थांखिनानै सोरखौबा थुनज्लायनानै सावनानै लादों मादों बेखौ बुंनाय आरो जाथाय जाखांनायनि उनाव बेखौ बुंबाय सनमान होबाय जास्ट जाफ्लांबाय नालाय जाफ्लांबाय जोब्बाय बयबो लुबैया बिदि थैलायलायनायखौ सावलायलायनानै लालायलायनायखौ नाथाय बै सुबुंनि सायाव अनसायनाय बिहेभ थानांगौ बै जाय बेक्तिया खैफोदाव गोलैदों बेल' नङा इयुनाव माबा मोनसे बिदि खैफोदफोर जाबाय बायोब्ला गोग्लैनायानो होन सावनानै लानायानो होन दा बेफोरबायदि जायोब्ला बै जाय जाग्रा बेक्ति जाय खैफोदाव गोलैग्रा बेक्ति बेनि सायाव अनसायनाय बिहेभियार हस्पिटालाव लांनाय मानाय बेफोर थिगैनो दं नाथाय बे मानसिखौ जे मिडियानि गेजेरजों बखिबावनांगौ नाटसाट खालामनांगौ नेग्लेक्ट खालामनांगौ बे नङा अनसायनाया थानांगौ आरो मोनसे खोथाखौ बुंबावदों बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव बेबायदि खैफोद माबाफोर बेबायदि जाफेराखै होननानै बे प्रमद बर' बिथांनि सोमावसारनायाव जेब्ला थार्ड फेजनि थाखाय बड'लेण्ड आन्दलनखौ जागायफिनो सुरुवात खालामफिनो बे समाव राजा लामा जिरायथेनाय बबेखौबा होबथाहैनायाव लामायाव थांबाय थानायाव ओरै गोलैनानै ट्रेक्टर बेलथायनानै गोलैनानै खैफोद जानायालाय जिउ गोमानाया बेफोर खैफोद नङामोन आरो जाय हक बेफोरखौ लाबोफिननांगौ गैया खिन्थु खैफोदा जायोब्ला बेखौ हेन्डेल खालामनानै समाधान खालामनायासो देरसिन बेवहाय सोरखौबा ब्लेम होनाय माबा होनाय सोरबा UPPLनिखौबो लाबोदेरनानै एबसु नेतृत्व लाहोफैनाय बेफोरबादिखौ जानो मोना रायजो राजा हिसाबै आं बेखौनो बुंनो लुबैयो आरो खुनु सरकारखौ माबा मोनसे हेंथा खालामनो बा आवा फावा सरकारा खामानि मावनायाव डिस्टार्ब खालामनो थाखाय नंखाय फाला प्रमद बर' बिथांनि बायदि आन्दलन लाफ्लानानै BTR नि CM जानाय बेफोरबादिखौ जाहाथे दा खालामफिनथों मोजां मावना मोजां मावलां बेनो आंनि रिकुवेस्टआ स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल